बिपिएफआ जि मोनसे खामानि मावदों बेयो थाइजौ फिथाइ गैयैयाव अन्थाइ खुबैनाय बायदि जादों, जेराव जेबोआनो गैला। एम्बासादर बोराइनि कालार गोमानायखौ रिपेन्टिं खालामनाय, बे एम्बासादर गंसेनि माने जुदि कालारा डेमेज जायोब्ला बेखौ रिपेन्टिं खालामोब्ला बेयो जेब्लाबो अरिजिनेलाव फैफिननो हाया। बेनिखायनो बिथाङा दा रिपेन्टिं खामानि मावबाय थादों आरो बे रिपेन्टिंआव बिथाङा साक्सेस जाया। दिनै जोङो नैबे जोंनि जिल्ला कमिटिनि मावख'आव जों मोनसे जिथु प्रेस मिट खालामदों, बेनि गुबै थांखिया जाहैबाय मैया उदालगुरि जिल्लायाव बिपिएफ हान्जाया मोनसे जयनिं प्रग्राम लादोंमोन अरां आरो उदालगुरियाव। बे प्रग्रामा जयनिं होनानै बे प्रग्रामाव जोंनि इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि रायजो राजाफोरखौ जयेन जादों होननानै बिथांमोना फोसावदों। बेयो टटेलि नंखाय। खारन बिथांमोननि मेल मिटिङाव इउपिपिएलनि रावबो दैदेनगिरि बा मावथिफोरा बा सापर्टारफोरा बिपिएफआव जयेन जायाखै, बेयो नंखाय। खारन बिथांमोना अराङाव जि मोनसे प्रग्राम बानायदों, बर' साहित्य सभानि जि मोनसे रंगमन्चआवहाय, बेहाय जोंनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय 750 जन माने इउपिपिएल माने सापर्टारा जयेन जादों होननानै बुंदों। जाय रंगमन्चआव 200-250नि बारा मानसि थुबुर जानो हाया, बेहाय 750 जन मानसि जयेन जादों होननानै बुंनाया इउपिपिएलनिफ्राय बे जोबोद नंखाय। खारन आरो जुदि नंगौब्ला बेहाय बिपिएफनि सासेबो गैयामोन नामा? निल जागोन। खारन सासेबो बेहाय 750 जन मानसि ज'जानाय, 750 जन मानसि जमा जानो हानाय बे जायगायानो नङा। बेनिखायनो बिथांमोना आरो जेरावहाय इउपिपिएलनिफ्राय जयेन जादों होननानै बुंदों, सासेबो दैदेनगिरि बा सासेबो सापर्टारनि मुंखौ बिथांमोना फोसावनो हायाखै। मात्र बिथांमोना बुंदों इउपिपिएलनिफ्राय जयेन जादों होननानै, 750 जन जयेन जादों होननानै। लोगोसे उदालगुरि बिष्णुराभा ख्रिस्टि कंगआव 960 जन मानसिया इउपिपिएलनिया जयेन जादों होननानै बुंदों बेहाय। जेराव बिष्णुराभा ख्रिस्टि कंगआव 500नि बारा सियारानो जाखाया, मानसियानो नुजाखाया। बे मानसियाव बे जायगायाव बोरैजाय 960 जन मानसि जयेन जाखो, बेखौ जों आसरित मोनदों। आरो बेहाय सासे मानसिनि मुंखौ लादों बिथांमोना भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय अदला भिसिडिसिनि बा अदला प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बिनन्द दैमारिखौबो जयेन जादों होननानै बुंदों। ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंदों, बिथां बिनन्द दैमारिया जयेन जायाखै आरो भुलावबो बियो बिपिएफनि नाम लायाखै आरो बिथांबायदि मानसिखौ दिनै बिथांमोना जयेन जादों होननानै बुंनानै जोंनि गेजेराव जोंनि इउपिपिएलनि मावथि बा रायजो राजाफोरनि गोसोखौ बिथांमोना नार्भास खालामनो नाजादों। बेनि थाखाय बिथांमोनखौ जोङो माने गरियना होदों जे बेबादि नंखाय राव बुंनानै माने गावसोरखौ फोलानो नागिरनाया मोजां जायाखै। आरो बेनिफ्राय बिपिएफ हान्जाखौ आङो साबधान जानानै थानो थाखाय खावलायदों। दा दिनै बिपिएफआ खुनु रोदा गैला, खुनु अस्तित्व गैला, बेनि थाखाय बिथांमोना बाब्राबबाय थादों। आरो बे बाब्राबनायाव जेबो जाया। खारन दिनैनि दिनाव बिपिएफआ जि मोनसे खामानि मावदों बेयो थाइजौ फिथाइ गैयैयाव अन्थाइ खुबैनाय बायदि जादों, जेराव जेबोआनो गैला। माने बिपिएफआ जेबो अस्तित्वआनो गैला। आरो जिखिनि बिपिएफ, बे बिपिएफआ आरो माने एमपि इलेक्सननि उनाव बिथांमोना ओरैबायदि जिर' जागोन। खारन हाग्रामाया जेबो थांखि गैयालासिनो माने दुर्निति खालामनानै जेबो समाजनि देशनि मोजां खामानि मावालासिनो थाखा फैसाखौ मिस खालामबोनानै बे 17 बोसोराव खामानि मावबोदोंमोन। बेनिखायनो बिथांनि सिन्ताधाराया दिनै जोबहैबाय। नाथाय जोंनि प्रमद बर'नि जि सिन्ताधारा बेयो देशनि थाखाय मोजां, हारिनि थाखाय मोजां, हादोरनि थाखाय मोजां। बे हिसाबै रायजो राजाफोरा दिनै इउपिपिएलनि प्रति मोनसे फोथायनाय दङ। जिखिनि आसनि लानानै प्रमद बर'आ दिनै खामानि मावदों, बेजोंहाय रिजायनानै हाग्रामाया 17 बोसोराव जिर'आवनो सोलिलांबाय। नाथाय दिनै प्रमद बर'आ बोसोरनैयावनो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय, जोंनि समाजनि थाखाय गोबां मोजां आसनि लानानै खामानि मावदों। आरो बे खामानिखौ फेर मारिनो थाखाय हाग्रामाहा दिनै जेबो जुक्ति गैया।
जेबो माने बिनि हेंथायै खामानि मावनानै बुंनो थाखाय बेहा गोहो गैया आरो बेनिखायनो दिनै बिथाङा जानला मोनला नंखाय बाखाय इउपिपिएलनि गोबां मावथि रायजो राजाफोरखौ बिपिएफआवहा जयेन जाबाय बिपिएफआव ओंखारबोबाय होननानै बिथांमोना बुंदों जुदि जोंनि अदालगुरियाव जुदि बिपिएफनि अबस्थाया मोजां मोनब्ला बिथांमोननि जयनिं प्रग्रामा जों मिन्थिनायाव अराङाव जितु प्रग्राम जादों बियो मोननै समष्टि 5-2 आरो रौता समष्टिनि बेयाव बिथांमोना जेरैबायदि मानसि जानांगौ मोननै समष्टिनि मानसि लानानै जेराव मेल लिंदों बेयाव 200-250नि बारा जायाखै बिथांमोना जेसेबांखि दाखुराय दाखुराय बुङा मानो प्लास अदालगुरि बिष्णुराभायाव जितु मेल जादों बे मेलावबो मोनथाम समष्टिजों जयै खालामदों धनसिरि भैरबकुन्द आरो हरिसिङाखौ लानानै मोनथाम समष्टिजों 500 जन मानसियानो बेयाव गेदारिं जानो हायाखै गतिके दिनैनि दिनाव हाग्रामादों रावबो गैया आरो हाग्रामाहा माने राजनितिक भाबै जेबो गोहो गैया आरो बेनिखायनो दिनै हाग्रामाया जानला मोनला 2 नम्बर पलिसि खालामनानै जोंनि गेजेराव मोनसे इउपिपिएलनि जिखिनि माने माबा गोहो बेखौ खमायनो थाखाय बा नार्भास खालामनो थाखाय बेखिनि हाबाफारिखौ लाबाय थादों बेनिखायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजाफोरखौ जे हाग्रामानि दिनैनि बे खामानिया जाहैबाय एम्बासादर बोराइनि कालार गोमानायखौ रिपेन्टिं खालामनाय बे एम्बासादर गंसेनि माने जुदि कालारा डेमेज जायोब्ला बेखौ रिपेन्टिं खालामोब्ला बेयो जेब्लाबो अरिजिनेलाव फैफिननो हाया बेनिखायनो बिथाङा दा रिपेन्टिं खामानि मावबाय थादों आरो बे रिपेन्टिंआव बिथाङा साक्सेस जाया खारन 17 बोसोर हाग्रामानि साननाय हनायखौ बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय मिन्थिजोब्बाय बिथाङा जेसेबांखिनि नाजाया बेयाव बिथाङा साक्सेस जानो हानाय नङा बेनिखायनो आं रायजो राजा बिटिसि बाखि रायजो राजाफोरखौ खावलायदों दिनैनि दिनाव हाग्रामाखौ लानानै जोंनि ओनसोल जोंनि समाजा जेबो जाया हाग्रामाया जेसेबांखि बुङा मानो जों 17 बोसोराव मिन्थिखाना बुजिखानानै हाग्रामायादि जोंनो माबा मोनसे गोदान होनो हागोन माबा मोनसे गोदान थांखि गोदान हाबाफारि जोंनो होनो हागोन बे सम्भब नङा बेनिखायनो दिनै जाय प्रमद बर'आ जिखिनि मोजां थांखि लानानै बिटिसि बाखि रायजोनि थाखाय खामानि मावबाय थादों बेयाव हाग्रामाया जेसेबांखिनि 2 नम्बर बाथ्रा बुंनानै खामानि मावनो नाजाया मानो बेयाव जाहाथे रायजो राजाफोरा सांग्राङै थायो आरो भुलावबो जाहाथे बे हाग्रामानि मिसा बुंनायाव जाहाथे रायजो राजाफोरा माने गोरोबलाङा आं बेखौ खावलायबाय